खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ भारत हादोरा मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादोरफोरनि गेजेराव नैथि मासि आवग्रिनो हादों। टि बर्ड अफ इन्डियाजों फोसावजानाय खारि बायदिब्ला भारत हादोरा 2024 मायथाइयाव 254 मिलियन किल'ग्राम साहाखौ गुबुन हादोराव दैथायहरदोंमोन। 2024 मायथाइयाव भारतनि साहा दैथायहरनायनि गासै बेसेना 7,112 कौटि रांमोन। मख'नो गोनांदि दायो भारत हादोरा मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन साहा दैथायहरग्रा हादोरफोरनि गेजेराव नैथि मासि आवग्रिनो हाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 2025 मायथाइनि गुणोत्सवनि फिथाइखौ फोसावबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय मैया मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव गुणोत्सव 2025 मायथाइनि फिथाइ रिजाल्टखौ फोसावबाय। गुणोत्सव 2025 नि फिथाइखौ गुणोत्सव आसामनि मावख'आरि वेबसाइट gunotsov2025.in आव हाबनानै नायनो हागोन। भेरगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि राजेन बर'खौ थांनाय मैया जोबथा बिदाय होबाय। इउपिपिएल दोलोआ सासे गोख्रों मावथि खोमानांबाय। बे बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी। बिथाङा थांनाय मैया बिथांनि जोनोम गामि गपिपुरनि नखराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, इएम नीलत सोरगियारि, इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारि, इएम दावबायसा बर', एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरा लोब लोब बाहागो लाना दैदेनगिरि राजेन बर'नि गोथै सोलेराव जोबथा मान बावनानै बिदाय होनायखौ नुनो मोननाय जादों। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिटिआरआव मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबलाय ओंखारलाय जाबाय थानायफोरखौ जोङो नुगासिनो दङ। थिग बे समावनो आसाम गण परिषद एजिपिआ खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एजिपि हानजाया मोन 10 बियाबाव गेलेनो साखाफारा जादों होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। फिन आरोबाव भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा खुद्रिसारदों। बिटिआर सोरखारखौ गोजोननाय मोनाखै भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बावैसो जोबनानै थांनाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मायाव बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायनि जेबो बिथांखि लायैखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिटिआरनि भेन्सार फरायसालिनि फोरोंगिरिफोरा। उरिष्यानि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सनानि जमा मोनदों होनना खौरां मोननाय जादों। स्टिल आरो खनि मन्थ्रि बिभुति भुषण जेनानि बायदिब्ला उरिष्यानि देवगड़, क्यांझार आरो मयूरभंजजों लोगोसे गोबां जिल्लाफोराव सना नागिरना दिहुननाय जादों। उरिष्या सोरखारा बेखौ निलाम खालामनो सानथांखि खालामदों होनना खौरां मोननाय जादों। एक्स एनडिएफबि केशव बसुमतारी बिथाङा जेलनिफ्राय सानसेनि थाखाय बेल लानानै न'आव फैनानै थांफिननाय नुथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। 11 बोसोर जाबाय दावहारु बिथांनि जेलाव थानाया थांनाय 26 मार्च 2025 खालि सानसेनि थाखाय बेल लानानै न'आव फैदोंमोन केशव बसुमतारी बिथाङा। रुनिखाता लाइमुथि हालामनि केशव बसुमतारीया ससियेल मिडियानि गेजेरजों बिबुंथि लाखिनाया थारैनो दुखुनांथाव। गसाइगावनि खासियाबारियाव दुलाराय सानथालि फरायसा आफादनि खुंगा 20थि गायसनथाइजों लोगोसे बोसोरारि जथुम्माया मैया थुंगेबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय दुलाराय सानथालि फरायसा आफाद आसुनि दैदेननायाव अल सावथाल फरायसा आफाद गुसुङै आसुनि खुंगा 20थि गायसनथाइ सानजों लोगोसे बोसोरारि जथुम्माया मैया थुंगेबाय। मैया जोबथा सानखालि गुबुन गुबुन हाबाफारिफोरजों लोगोसे गेवलां मेलाबो जानानै थाङो। गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन आसाम साहित्य सभानि नेहाथारि देबजित बरा बिथांजों लोगोसे 1 नं गसाइगाव बिधान सभा
बियाबनि MLA जिरन बसुमतारी आरो फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गोबां सावथाल माहारिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो गोबां रोजा रोजा रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार खालामो। BTRनि गिबि ड्राइभिं फरायसालिखौ बेखेवबाय BTRनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि नाजानायाव मोनसे बाखनायथाव हाबाफारि BTR सोरखारनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि बिथाङा लाइमोनफोरखौ मोजां रोखोमनि ड्राइभिं फोरोंथाइ होनो थाखाय ड्राइभिं फरायसालि बेखेवनानै होबाय। BTRनि सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोङाव थानाय सुक्लाय गारि सालायनाय फरायसालिखौ मैया बेखेवनानै होदों BTRनि रोगाथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि बिथाङा मख'नो गोनांदि मैया सुक्लाय ड्राइभिं फरायसालियाव मोजां थाखोनि ड्राइभिं फोरोंथाइ होनो थाखाय BTRनि रोगाथाइ बिफाना बे ड्राइभिं फरायसालिखौ गायसननानै मैया बेखेवनानै होयो। बेनि अनगायैबो सुक्लाय ड्राइभिं फरायसालियाव मोजां थाखोनि फोरोंथाइ होनाय जागोन होननानै बुंथिदों। बे ड्राइभिं फरायसालियाव साखा खबनै, साखा खबब्रै आरो गिदिर गारिफोरखौ फोरोंनाय जागोन होनना फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि बे BTRनि गिबि ड्राइभिं फरायसालि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादों 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर', तामुलपुर जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती, BTCनि रोगाथाइ बिफाननि जयेन्ट कमिसनार, बाक्सा जिल्लानि DTO सुति पराखार, गरेस्वर खाजोना बेंखन मावख'नि मावख'गिरि आरो सुक्लाय ड्राइभिं फरायसालिनि गोरायुं बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो मावफारि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।